जोंनि बड'लेण्ड बुब्लि खौरां फोसावनायनि गोहोम खौराङाव फोसावनाय लोगोनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि गोख्रों थांखि दुखुथिया फरायसुलि मेम'रि नार्जारि मुंनि फरायसुलिनि फरायनायखौ मदद होनो खोथा होबाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मख'जाथाव दि मैया चिरां जिल्लानि सिमा फाथाबारि गामिनि मनेन नार्जारि आरो निर्मला नार्जारिनि फिसाजो मेम'रि नार्जारिनि मोनसे खौरां फोसावनाय जादोंमोन आरो मेम'रि नार्जारिया बिमा बिफा आनिथानि जाजानाय सासे दुखुथिया फरायसुलि आरो सोलोंथाइखौ जालदाब गारालासे गावनो मना हेबनानै हाथाय बाजाराव फाननानै जा एसे रां मोनो बेजोंनो फरायो बेजोंनो साननि ओंखाम बोथिनैखौ जायो आरो मेम'रि नार्जारिनि बे खौरांखौ फोसावनायनि उनावनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मेम'रि नार्जारिनि फरायनाय एबा सोलोंथाइ लानायखौ आबुं मदद होनाय जासिगोन होननानै मेम'रि नार्जारि दुखुथिया फरायसुलिनि सेरावनो मोगा मोगि बुंनाय जायो मानाव गेदेर सीएम प्रमद बर' बिथाङा नङा सार जों आसलिनि आइनि सिमानिफ्राय जों फानदोंमोन नालाय सार माबा मा होनो बिदाबो लाहैदोंमोन माने इसोरनिफ्राय माबा खाथाखौल' होदोंमोन सार केन्डिडेटफोरनो सेयार थेबोल गैया सार ओमफ्राय बेखौ बायना हैबाय जोङो माने माबानि लवर टेस्टखौ बायना हैबाय आं सिगाङाव हाबबाय सार ओरैनो बिदि फाथाबारियाव हाबा साइकेलफोरनि बेबस्था खालामो आरो बेबस्था खालामो